दासिमहालागै नैबे गोदान भिडिअ'खौ नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे भिडिअ'नि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बेखायनो बे भिडिअ'खौ जोबजासिम नायनो नांगोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ'नि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे भिडिअ'खौ जोबजासिम नाय होनब्लासो मिथिगोन बे भिडिअ'खौ बबे चेनेलाव होदों। आंनि चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। बिदिब्ला लोगोफोर फैदो दिनैनि बे भिडिअ'नि आपडेटनि सायाव। भिडिअ'खौ जागायनायनि सिगां नोंथांमोना आंनि गुबुन मोनसे गोदान इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला नोंथांमोना आंनि गोदान इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअ'नि लिंकखौ आं डिसक्रिपशनाव होनानै दोनदों। नोंथांमोना आंनि नैबे भिडिअ'खौ नायनानै आंनि गोदान इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो नोंथांमोना लाइक कमेन्ट खालामनानै हरदो, गोजोननाय थागोन। बिदिब्ला लोगोफोर फैदो दिनैनि बे गोदान भिडिअ'नि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअ'नि आपडेटनि टाइटेलानो जादों गोसोमोन। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे भिडिअ'खौ नायाखै अब्ला नायनानै लादो। बेयो मोनसे कमेडि शर्ट भिडिअ'। बे भिडिअ'नि कास्टिंफोरानो जादों थाख्लाय, जस, सोरां, समायना, मेरिना आरो भुमिका। नैबे भिडिअ'आ जोबोरैनो मोजां जादों आरो बे भिडिअ'खौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअ'नि स्ट'रि, स्क्रिप्ट आरो डिरेक्टरानो जादों थाख्लाय नार्जारि। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि TN फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान फुल भिडिअ'खौ नायहैदो आरो बिथांनि चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हैदो। बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअ'नि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै।